हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअ फिन खनसे फरायनाय हरनाय थालायबाय बेनिफ्राय दिनैहाय जोङो खाथि आरोना इमान गोजानबो नङा राबा गामियाव थांनो नागिरदों आरोना लोगोफोर जोंहा राबा बुन्दु सासे दङ बेयावनो थांनो नागिरदों ओमफ्राय बुन्दुनि मोननो एसे जि जोम लाबाय आरोना बिसोरो गोदान हाबा जानायसो नालाय ओमफ्राय जों जेबो लांनोबो मोनाखै हाबाबो जाहैनो मोनाखै माने मिलायथाराखै आरोना बुन्दुबाबो आरोना लोगोफोर ओमफ्राय दिनैसो रागा जोंहरबाय थादों आरोना जोंखौ थाङिनि थांनो नागिरदों ओंखायनो बोरायबो फिसाजो दं गासिबो थांगोन आरोना लोगोफोर नै जों थाबायगासिनोसो दिनै गारिबो गैया साइकेलबो गैया जादों आरोना ओमफ्राय खाथि नालाय जोंबो ओमफ्राय सामफ्रामबो गारि मथर सामफ्रामबो गाखोबाय थायो माबाबाय थायो दिनै थाबायनो होननानै थाबायदों आरोना जोङो गामि गेजेर मोनबाय आरोना लोगोफोर दिनै जोंना सासे गासिनो मुजाबो गानाखै बिमाजों खिथु खिथु जेरावबो मालाबा बिमानि खिथु गारा बियो गयबारिथार जोंना गामिया मालाय गासिबो मागोनि 1 थारिख माबाफ्रावनो आलासि जायोना लोगोफोर जोंना दिनैसो जेबो नङा जाजायोना लेटबाबो समासो खिन्थायो नालाय जोंथ' इमान आलासि जाबाय थानो समबो मोना ओंखायनो दिनै जेने थेने रागा जोंबाय थादों नालाय दसेबाबो थांना फैनोसै होनना फैबाय आरोना लोगोफोर बेलासि समाव आरोना थाबायनो लुबैनानै थाबायबाय जों दिनै ओमफ्राय लामा थाबायनाय मानि जोंना फिसाजोनि गियाना जेराव दखान नुयो बेयावनो मेथाइ लोगोफोर लाबफानो बायो ओंखायनो बेखौ जाब्बाबो थोआ बिसोरनो नै मेन रड मोनबाय आरोना दा नै लोगोफोर जोङो मोनफैबाय दा बुन्दु मोननाव ini jangan bundanya harga sendiri তাতে ফিটিং কৰিব দিছিলো এই পটককে নোৱাৰে এতিয়া নিজে ভাঙাই দিলে একটা আকৌ বুদলি কৰি দিলো মই নিশ্চয় এনেই এনেকৈ খাব নাজানিলে ভাঙি যায় প্লাষ্টিক ইয়াত বনালে ইয়াতে পালে হয় না পঞ্চায়তত বনাব লাগিছিলে পঞ্চায়ত বনাই বিলাকে দিনাত পাইছে তাৰপিছত যোনে যোনে যোৱা নাই এইকেইটা কিবা পালে আৰু কালি দিলে ইয়াতে পঞ্চায়তত দিছে কালি চোলা আনিছিলে আমি একটা পিন্ধিবি আৰু একো নহয় খুলুম দে মা পিন্ধিবি আৰু একো নহয়